गिबियावनो बयखौबो खुलुमग्रोबाय मानगोनां हाग्रामा महिलारी बीटीसी नि चीफ एक्जिक्यूटिव मेम्बार बिथाङा दिनैहाय उदालगुरियाव जेब्ला मिडियानि बिथांमोनजों सावरायदोंमोन बे सावरायनाय समाव मिडियानि बिथांमोननिफ्राय सोरबा सासेया सोंनायमोन बीटीआर एकर्ड इमप्लिमेन्टेशननि बारै बै समाव हाग्रामा बिथाङा बुंदों जे बीटीआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेशन खालामनायाव बिथांनि जेबो दायित्व गैया बीटीआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेशन खालामनायनि दायित्वआ बीटीआर एकर्डनि सागानगिरिफोरासो बे बाथ्राया जों गासै बीटीआर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय बडलेण्डनि रायजो राजाफोरनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरो सोंखारिथाव आरो स्पेशली बर'फोरनि थाखाय गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि थाखाय बिराद दुखुनांथाव मानोना बीटीआर एकर्डनि गेजेरजों दिनैसिम गामि हाबनायानो 81 थाल' जादों सीमा बारायनायानो दाबो 81 थाल' जादों जोंनिया गोबां गामि हाबसनबावनांगौ दङ दा जुदि बीटीआर एकर्डखौ गमामायैनो हाग्रामाया इमप्लिमेन्ट बानायनाङा होननानै बानायालासिनो थायोब्ला अब्ला बै गामि हाबसनबावनो नागिरनाया मारै हाबसनबावगोन आरो जोंना 60टा कन्स्टिट्युएन्सि जे जागोन समष्टिया दा 40टानिफ्राय जे 60टा जागोन बे 60टा समष्टि बारायनाया मारै जागोन आरो मोनसे बाथ्रा हाग्रामाया बीटीसी एकर्डनि बायदि बुंबाय थादोंमोन हाग्रामा बिथांनि सापर्टारफोराबो जे 12 जनल' इएम होनाय जायो सानैया सासे चिफ आरो डिपुटि चिफ दा आरो सरकार दाखांनायनि उनाव बीजेपीनो सानै इएम होनो नागिरलायबाय अब्ला बीजेपीनो सानै जुदि इएम होयो 14टा जाया बे नोंथाङा बेखौ मा सुक्तिनि गेजेरजों होगोन बीटीसी एकर्डआवथ' नोङो 12 जनल'सो होनो हायो इएमफोरखौ चिफ आरो डिपुटि चिफखौ लानानै टटेल 14 जनल'सो जायो दाथ' बीजेपीनो सानै होयोबाथ' 16 जन जाहैगोन ना नोंथांमोना आरो बे गामि हाबसननायफोरावहाय बीसीडीसी दानो थाखायबो सरकारनिफ्राय अलरेडि नटिस ओंखारखाबाय बै जायगाफ्राव अब्ला नोंथाङा जुदि बीटीआर एकर्डखौ मोजां मोनमाराबा इमप्लिमेन्ट बा एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालायाबा बीसीडीसी खौबो इमप्लिमेन्ट खालामला नामा आरो 1500 कौटि सरकारा जे हरनो नागिरदों दहाय गावबो मिडियानि मानसिफोरजों रायलायबा बुंलायदों 500 नहय 1500 होननानै आरो दा 1500 कौटि जे फैगोन मानि थाखाय फैगोन बेखौथ' एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनो थाखायसो हरगोन अब्ला जुदि नोंथाङा बीटीआर एकर्डखौनो इमप्लिमेन्ट खालामनायाव जेबो दायित्व गैया होननानै बुङोब्ला बे 1500 कौटिखौ नोंथाङा लानाय नङा नामा 1500 कौटिखौ लानानै नोंथाङा खामानि मावनाय नङा नामा आरो नोंथाङानो सासे उइटनेस बीटीआर एकर्डनि नोंथाङाबो सासे उइटनेस मानोना बीटीआर एकर्डनि सागानगिरिफोरा जाय एकर्डआव सहि होदों नोंथाङाबो बाव सहि होदों उइटनेस हिसाबै गतिके नोंथाङाबो डाइरेक्टलि अर इनडाइरेक्टलि सागानगिरि आरो रायजो राजा नोंथांमोन आं स्क्रिनाव होनि दे हाग्रामा सारनि सहि होनायखौहाय आरो हाग्रामा सारानो बिथाङानो सासे दैदेनगिरि जाय दैदेनगिरिया बुंदों जे बीटीआर एकर्डखौहाय थयन' जुदि मा होनो क्लजफोरखौ इमप्लिमेन्ट खालामजोबोबा अट'मेटिकेलि सेपारेट स्टेट बडलेण्ड जागोन होननानै কৈছো আজি বিটিআর পাইছে এই বিটিআৰৰ শক্তিত কি টকা আছে সেইটো গোটেই সাকসেস হোৱাৰ পিছত আপুনি চাওক অট'মেটিক বডলেণ্ড সেপাৰেট ষ্টেট হ'ব बै समाव हाग्रामा बिथाङा बिदि मोजां मोजां बाथ्रा बुंबाय थायोमोन बीटीआर एकर्डनि सायाव नाथाय नोंनि मोजां मोजां बाथ्रा बुंनायफ्रा दिनै मानो सोलायलांनो हमखो नोंथाङा गावनि गोहोनि थाखायनो जोंनि हारिनि बा जोंनि बडलेण्डनि रायजो राजाफोरनि थाखाय जे मोजां मोजां खामानि जानांगौमोन एकर्डनि गेजेरजों बेखौबो मावला नामा बे नोंथाङा नोंथांनि स्टाइलाव मावबाय था मा होनो मा बखियो बुंबाय था खिन्थु बडलेण्डनि रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि नंला सियान जाबाय गतिके नोंथाङा बडलेण्डनि रायजो राजानि मोजां जानो थांनायखौ जुदि गाज्रि खालायोबा मोजांखौ जुदि गाज्रि होनोबा बेखौ फैबाय थानाय समाव बडलेण्डनि रायजो राजाया नोंथांनो फिननायखौ होगोन आं बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।